हाग्रामानि बाथ्राखौ बिपिएफनि कर्मिफोरानो सिन्था खालामनांगौ। बे गोख्रों बाथ्राखौनो बुंदों हितेश बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारिनि इउपिपिएल सरकारा बायसिगोन आरो फिन बिपिएफनि सरकारा फैफिनसिगोन होननाय बाथ्रानि सायाव बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। बिथां हितेश बसुमतारीया बुंथिदों दि हाग्रामानि बाथ्राखौ बिपिएफनि कर्मिफोरानो सिन्था खालामनांगौ। बेनि खोथाखौथ' दा हाग्रामानि खोथाखौ आसलते बिपिएफनि कर्मिफ्रानो सिन्था खालामनांगौ बेखौ। बिथाङा गोबांबार प्रमद बर'नि सरकारा थानाय नङा होनना बाथ्रा बुंबोगासिनो दं। बेफोरबादि बुङै बुङै दिनै 4 बोसोर बारबोबाय। बेनिखायनो बिथांनि बाथ्राया ओंथि गैया होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। बिथाङा बिटिसिखौ बहुत बार माने प्रमदनि सरकारा थानाय नंला होननानै माने बहुत बार बुंदों जे आमुक मासाव जोंनि सरकार फैसिगोन। बेफोरबायदि बुङै बुङै दिनै साराय सारि बोसोर बारलांबाय। बिनि खोथाया बहा मुल्य दं? आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामाया बिटिसिआवबो पन्चायतनि बिसायख'थि जागोन बुंदों। नाथाय बिटिसिआव पन्चायतनि बिसायख'थिया माबोरै जायो दिनै बिनि फिननायखौ हाग्रामाया होनो हागोन नामा? बिथाङा जाहा थाहा बाथ्रा बुंलाबायोब्ला हाग्रामाया बेसे मेच्योर बेखौ रायजोफोरा बुजिगोन। आरो बावैसो सिगां बिसायख'थि जानोसै होननानै 30 मार्चखौ लास्ट डेट होदोंमोन। बिथाङा अबाव नायनानै बुङो सोर खिन्थाहरो बेखौ बुजिनो मोनला। हाग्रामाया नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ अन्धआव दोनदों आरो दा हाग्रामानि मोनसेबो बाथ्रायानो नङा होनना फोरमान जाबाय होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। बेनि खोथाखौथ' दा हाग्रामानि खोथाखौ आसलते बिपिएफनि कर्मिफ्रानो सिन्था खालामनांगौ बेखौ। बिथाङा बिटिसिखौ बहुत बार माने प्रमदनि सरकारा थानाय नंला होननानै माने बहुत बार बुंदों जे आमुक मासाव जोंनि सरकार फैसिगोन। बेफोरबायदि बुङै बुङै दिनै साराय सारि बोसोर बारलांबाय। बिनि खोथाया बहा मुल्य दं? बिथाङा माने बिटिसिआवबो पन्चायत इलेक्सन जागोन होनदों। दिनै बिनि उत्तरखौ हाग्रामाया होनो हागोन। बिटिसिआव बोरै इलेक्सन जायो पन्चायतनि? बेवहाय नोङो पन्चायत इलेक्सन जानांगौबा बिनि माखासे प्रक्रियाफोर दं। बेनि जुदि साधारन जुदि गियानाबो गैयाब्ला जाहा मोनथा माने खोथा बुंलाबायोब्ला हाग्रामाया बेसे मेच्योर बेखौ रायजोफ्रा बुजिगोन। दा बिनि खोथायाथ' मुल्यआनो गैया। खयबारबा बिटिसि गभर्नमेन्ट बायलांबाय। दाख्लै माने बिटिसिनि इलेक्सन जानोसैनो बेसेबांबाखौ लास्ट डेट होदोंमोनलाय बियो? मार्च 31 मार्चखौ लास्ट डेट होदोंमोन माने इलेक्सन जानोसै होननानै। बिथाङा अबाव नायनानै बुङो अबाव नुयो सोर खोन्था हरो बेखौ बुजिला। बिथाङा नंखाय खोथा बुंनानै मानसिफोरखौ ओरैनो अन्ध खालामदों। अन्ध खालामनानै दोनदों। बिथाङा गासिबो नंखाय खोथाफ्रा दिनै फोरमान जाबाय। हाग्रामानि फंसेबो खोथाया नङा जायाखै। बिथाङा मिसा खोथा बुङो। कर्मिफोरखौ थगायो। दा मानसिखौ हमथानो हाया जादों। पार्टिखौ हमथानो हाया जादों। जायनि फलाव बियो नानानथा माने खोथा बुंफ्लानानै प्रलभन बा अन्य खोथा बुंनानै बिदि मानसिफोरखौ लाखिनायनि पलिसिल' बियो। जेबो नङा बेयाव खुनु सत्यता गैया। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।